बर' आइजो लिरगिरि गौथुमा नैसेथि गाम्बारि लाइसि बेखेवदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बर' आइजो लिरगिरि गौथुमा नैसेथि गाम्बारि लाइसिखौ बेखेवनाय जायो। क'क्राझार गर्ल्स कलेजनि न'ब्लाङाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों लाइसिखौ बेखेवनाय जायो। मख'नो गोनांदि दिहुनजेननायनिफ्रायनो थाद'नाय गैयालासे लाथ्रि गाम्बारि लाइसिया दायो नैसेथि बिसान जाबाय। बे लाइसिखौ बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि नीलिमा बसुमतारिया। ओरैहाय माननि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार गर्ल्स कलेजनि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बर' आइजोनि लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अन्जु बसुमतारिया बाहागो लानानै आइजो लाइमोन लिरगिरिफोरखौ गोसो थुलुंगाखां होनाय बिबुंथि लाखियो। बिथाङा बुंदों, लिरजेननायाव रावनिबो थुनलाइ सोरजिनायानो मोजां जाया, नाथाय जेसेनो लिरगोन एसेनो मोजां जालांगोन। बबेखानि लिरनायजों लोगोसे गावनि थुनलाइ सोरजिनायखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गुबुननि लिरनायखौ फरायनायनि हुदा खालामनांगौ होननानै बिथाङा बुंबावदों। बे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां लिरगिरिफ्रा बाहागो लादों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।